हेलो गाइस माब्रै दं आंनि लोगो नोंथांमोन। स' गाइस दिनै आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। स' गाइस नै आंनियाव जोबोद नटिफिकेसन फैनानै दङ। बिराद जेव फैबाय थायो, बिदिनो बार फैबाय थायो आरोना। गासैबो एप्सनानो फैबाय थायो। ओमफ्राय बिराद डिस्टार्ब मोनो आरोना, नंनायनि नङैनि मबाइलखौ नेट अपेन खालामबानो गाबफैबाय थायो, बिदिनो फैबाय थायो, बुंजोबो फैयैनो। नोंसिनावबो बिदि जादोंब्ला नोंसोरबो बन्द खालामनो सोलोंनानै लाबानो जाबाय। आंबो दायो बन्द खालामसै। जोङो मोनसे एप्सखौ थांनानै जोङो बबे एप्सनि नटिफिकेसन फैनायखौ जोङो बन्द खालामनो, जों बेखौ खालामनो हागोन। ओमफ्राय बबे एप्सनिखौ नटिफिकेसन फैनायखौ नांगौ बेखौ नों अनैनो दोननो हागोन। दायो आङो बहुद गासैबो एप्सखौनो हागोन आरोना। ओमफ्राय आंबो बन्द खालामनोसै, आं गासैखौबो बन्द खालामना लानोसै। बहुद डिस्टार्ब खालामो, मबाइलखौ नेट अन खालामबानो नंनायनि नङैनि डिस्टार्ब खालामफैबाय थायो। स' गाइस नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय, मोजाङै सोलोंबानो जाबाय सेटिंखौ। नोंसोरनावबो डिस्टार्ब जाबाय थादोंमोन, नोंसोरबो बन्द खालामनानै लानो हागोन। स' गाइस आं मोनसे रिकुवेस्ट खालामो, जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै भिडिअ नायफैदों, नोंसोरो अननानै साबस्क्राइबखौ थुनानै हो। आरो आंनि भिडिअ हगारबाय थानायखौ नोंसोर जुदि फार्स्ट सिगांग्रो मोननो लुगैदोंब्ला नोंसोर बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। स' गाइस होमब्ला नायलांदो नोंसोरो। होमब्ला गाइस जोङो मा खालामनांगोन, अब्ला जोङो सेटिंआव थांनांगोन गाइस। नटिफिकेसन बन्द खालामनो थाखाय सेटिंआव थांनांगोन जोङो। नैबे सेटिंखौथ' मिथिखायो नालाय, नोंथांमोना गासिबो मिथिखायो। आंथ' गासैबो बिथांमोनानो सेटिंखौ मिथिखायो। सेटिंआव थुनानै होदो। सेटिंआव थुनायनि उनाव नैयाव मोनगोन, नै नटिफिकेसन एन्ड स्टार्ट बार लिरनाय दङ, मोजाङै नै गाइस। होमब्ला जोङो बेयाव थुनानै होनोसै। बेयाव थुनानै होबा नै इफोराव नोंसोरो जेरावबो थुनो दरखार गैया आरोना। नोंसोरो नैबे गोजौआव दंना मेनेज नटिफिकेसन दंना, बेयाव नोंसोरो फार्स्टआव बे मेनेज नटिफिकेसनाव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय गासिबो। होमबा नै आं थुनानै होबाय। अब्ला गासैबो एप्सआ बिदि जागोन आरोना, गासैबो एप्सआ बेयाव फैजोबगोन। फैजोब्बाय नै। होमब्ला नों बबे एप्सनि नटिफिकेसन फैबाय थानायखौ नोङो बन्द खालामनो नोङो खालामना दोनदो। नङाबा नोंखौ बार डिस्टार्ब खालामबाय थानो हागौ। बायदिसिना नटिफिकेसन फैलाबायानो थायो। बहुद डिस्टार्ब जायो आरोना। मबाइल डाटा अन खालामनाय लोगो लोगो बहुद गाबबाय थायो, बिदिनो डिस्टार्ब खालामबाय थायो, बायदिसिना फैलाबाय थायो। आरो बे क्रोम ब्राउजारावथ' बिदिनो गाज्रि पिक्सारफोर नटिफिकेसन फैबाय थायो। ओंखायनो नोंसोरबो बन्द खालामना ला। स' गाइस होमब्ला जों बन्द खालामनो थाखाय मा खालामनांगोन, आं नै जिखुनु जाया नोंसोरनो मोनसे एप्सआव देखायनोसै। ओमफ्राय आं गासिबो बन्द खालामना लानोसै आरोना। मोनसेल' नोंसोरनो आं स्क्रिन भिडिअआव देखायनाय जासिगोन, मोनसे देखायनोसै आरोना। नै फार्स्टआव गासिबो एखेखा नालाय। अब्ला नै जोङो नैबेखौ जोङो थुना होनांगोन। नैखौ दिसेबोल खालामना लानांगोन आरोना। बेखौ ओरैजाय थुनानै होनांगोन जोङो। थुबा नैदि अफ जाबा नटिफिकेसन फैला आरोना। ओमफ्राय अन जाबाथाय नै नटिफिकेसन फैबाय। स' गाइस होमब्ला आं माखासेखौ बिदिनो बन्द खालामजोबनोसै, नोंसोरनो एसे देखायनाय जाथ'नाय नंला। स' गाइस होमब्ला नोंथांमोन भिडिअआ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना रोंखाबाय होननानै। आरो सानै बिथांमोनाथ' रोंखायो। रोंखानायफोरनि थाखाय बे भिडिअआ जानाय नंला। जाय बिथांमोना रोङिनि थाखाय बिसोरनि थाखायल' बे भिडिअआ जाबाय। अननानै रोंखानायफोरा दुखु दामोन। बयबो रोंखायो बे भिडिअखौ मानो होयो होननानै। मानसिफोरा गासैबो रोङा, सानैया रोङि थाखायो, गासैबो रोंजोबा। मोनसे नङा मोनसे गासैबो रोङि थाखायो। ओंखायनो आंनियाव जा रोंगौ आं नोंसोरनो सेयार खालामदों। जाय बिथांमोना रोंखायो बिसोरो दुखु दा मोनदो। ओमफ्राय जाय बिथांमोना रोङा बिसोरनि थाखायथ' बहुद हेफाजाब जाखादों। स' गाइस एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। होमबानो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। आरो साबस्क्राइबखौ थुनोथ' दाबावथार। आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायदों बे बिथांमोना साबस्क्राइबखौ थुनो मालाबाबो दाबाव। स' गाइस एसेनोसै। बाय बाय।